खुलुमबाय गासैखौबो बर'ज देरहासार चेनेल जाना नोंथांमोनखौ बरायना लाबाय आसा थिदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ दिनै आं मोनसे एनादार टपिकखौ लानानै नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों नैबे समाव आङो बरपेटा जिल्लानि बेन्दोङाव थानाय खरतटारि गामियाव आङो दंफैयो दा बेवहाय सासे मुंदांखा नैबे अमा फिसिग्रा फिग फार्मिं बिथांनाव दङ बिथां दालिम बर' बिथांजों आं दान्दिसे सम सावरायगोन आरो बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिना लागोन जे अमाखौ माबायदि फिसियो अमा मासेयाव बेसेबांसो जोङो बेवहाय खरसा थाङो आरो बेवहाय फिसिनानै मासेयाव बेसेबांसो बेनिफिट मोननो हायो आरो बेजों लोगोसे मेडिसिन मा बाहायनाय जायो दानाखौ माबायदि होनाय जायो दा बेनि सोमोन्दै बिथांजों दान्दिसे सम मोगा-मोगि लागोन भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायोब्लासो बिथाङा मा फोरमायनो नागिरदों आरो नोंथाङा जुदि सासे राफोद नैबे अमा फार्म खुलिनो जुदि गोसोब्ला अब्ला बे भिडिअखौ नायोब्लानो नोंथांमोना गासै बाथ्राखौ मिथिना मोनगोन नैबे समाव आङो बिथांजों दान्दिसे सम मोगा-मोगि लानोसै गिबियावनो नोंथांखौ बर'ज देरहासार चेनेल जाना नोंथांखौ बरायना लाबाय नोंथांनिफ्राय आं गिबियावनो मिथिनो लुबैदों नोंथांनि जे आबुं थंखौ गिबियावनो मिथिजानो लुबैदों खुलुमबाय आंनि मुङा जाबाय दालिम बर' गामि गर'टारि पोस्ट अफिस गर'टारि डिस्ट्रिक्टआ बरपेटा साबायखर थाबाय जे नोंथाङा नैबे अमा फार्म खालामनाय बेखौ माबोरै आइडिया हिसाबै नोंथाङा लानाय जे नोंथाङा अमा फार्म खालामदों बेखौ मा थांखि लानाय नोंथाङा लानाय बेखौ बुंनो थाङोबा एसे आगोलालासि थांनांगोन आगोलालासि माने बेक जाना थांनांगोन आरो आं 1992आव मेट्रिक आनजाद लिरदोंमोन मेट्रिक आनजादाव जोंनि जिथु एमाइल एसामिस एमाइल बेयाव मोनसे कुइसन फैदोंमोन नोंनि जिउनि एम इन लाइफ थारमाने एम इन लाइफ नोंनि जिउनि थांखिया मा आनजादाव आं एसे आनकमनै लिरनायसै बाथ्राया जे बहुतानो लिरो आं डक्टर जागोन सोरबा इन्जिनियार जागोन सोरबा टिचार जागोन सोरबा माबा जागोन बेबायदि लिरो खिन्थु आं एसे आनकमन लिरनायसै गावनो साननानै जे आं बेबायदि लिरनायसै आंहा न' सेराव 7 बिगा हा दङ बेखौ आङो फिसारि जावगोन फिसारि जावना फिसारि फाराव गय बिफां नारिखल बिफां गायगोन गय बिफाङाव फाथै जालुकनि बिफां थागोन लागायगोन माने बै समाव नोंथाङा बेखौ बे कनसेप्टआ बे टाइमनिनो आरो फार्मिंनि कनसेप्टआ फिसारि फाराव अमा फार्म खुलिगोन आरो हांसोनि फार्म थागोन बेबायदि कनसेप्ट लानानै आङो बेबायदि साननानै बै रनसाय खुलिनायसै बे रनसाय खुलिनायनि उनाव आङो बिब्दि लिरबाय आरो स्टुडेन्ट हिसाबैबो एसे मोजां स्टुडेन्ट होननानै जोंनि टिचार स्टाफा बुङोमोन मेट्रिक आनजादाव आङो सेन्टारनि भितरावनो एमाइलआव हाइस्ट मार्क मोननो हानायसै आरो नों मिडियामा बर'मोन नङा जों एसामिस मिडियाम खारन जोंनिहाय बर' गामिया खम बर' सुबुङा खम नालाय बिएमखौ गायसननायाव दिगदार बिएम जायानो बहुत माने नोंथां बड' साहित्य सभानिफ्रायबो नाजादोंमोन बेहाय बिएम गायसननो थाखाय बड' मिडियाम खिन्थु एलपिखौ बड' मिडियाम गायसननो थाखाय एलपिखौ गायसनबोला एमइ खालामनो गैया जोंहा पपुलेसना जाया स्टुडेन्टआ जाहैया एमइखौनो गायसननो हायाब्ला बे एलपिआव फरायनानै एमइ खारबाव नागिरना थांनो ओइ दिघाल दङ बालापारा अब्ला नोंथांमोननि गामि सेराव बा साखाथि फाखाथि बर'नि पपुलेसनफोरा एकदम खम जोंनिहाय जोंनि बे ओनसोलाव खरखेत्रि पश्चिम खरखेत्रि ओनसोल होनो बेखौ जोंनि गामियानो एसे देरसिन 600-700 पपुलेसन जागोन आरो बाखि गोजानाव दङ बबेबा 200-300 ओरै पपुलेसननि गामि दङ आरो बड' बेनिफ्राय जोंनि एखैजा बड' मिडियाम गैया जों गासैखिनियाबो जायनि थाखाय नोंथाङा एसामिस मिडियामाव फरायनो गोनां जायो बाध्य जायो आरो बै लिरना थाबाय आं कनसेप्टखौ ओमफ्राय 1998आव आङो डिआइसिनिफ्राय लन मोनसे लानानै ग्रसारि दखान खुलिनोसै ग्रसारि दखान खुलिनानै नुबाय जे लासै बहुत दखान बारिबोबाय आं साननायसै जे
ग्रसारि दखानजों ओंखाम मोनजालिया गतिके बै आङो रनसायलिनायनि जितु आंनि गोसोनि बाथ्रा बे लाइनाव आं फैनायसै जे गोसोखांबाय बेखौ आङो फिसारि जावखानाय दङमोन बे फाराव आङो लन लानायसै नाबार्डनि स्किमनि 4.5 लाख थाखा लन 4.5 लाख बै दा आराम्भ खालामनायसै आङो 2014 आव 2014 नोंथाङा नैबे अमा फार्मखौ जागायजेनबाय बेनिफ्राय दासिम सोलिगासिनो दङ नोंथाङा बेवहाय बे जोलैखौ जे अमानि जोलैखौ बनिफ्राय लाबोदोंमोन गिबि सेनाव आङो एसे सिगां नोंथाङा बेलेगै सानदोंमोन आङो आंनि कनसेप्टआ जाबाय फार्मिंनि कनसेप्ट खरि लादोंमोन जे जितु कमार्शियेल लाइन कमार्शियेल लाइनाव जोङो जुदि फार्मखौ खालामाबा जों लकसान जागोन जितु लकेल जोंनिया लकेलजों लकेलनि फार्मिं खालामबा नोंथाङा इनकामखौ खम मोननो हागोन गतिके फार्म गंसे बानायनायनि थाखाय जागायजेननाय आगोलनो मोनसे बाथ्रा साननांगोन जे मोजां ब्रिड नांगोन कमार्शियेल फार्म बानायनो गोनांबा मोजां ब्रिड नांगोन आरो मोजां दाना जाहोनांगोन बेनि लोगोआवथ' मेडिसिननि बाथ्रा थागोनानो बेमार आजार जायोब्ला जों फार्स्ट टाइम गुवाहाटी एग्रिकालसार इउनिभारसिटि बेहाय गेदेर अमानि माने रिसार्च सेन्टार दङ आरो बे रिसार्च सेन्टाराव बिथांमोना जोंनि देसि अमाया मादारलाइन आरो इंलेन्डनि जितु हेमसियार दङ এই हेमसियारखौ फादार लाइन लानानै 16 बार क्रस खालामनायनि उनाव 16 बार जेनेरेशन दिहुननायनि उनाव बे मोनसे जेनेरेशन बानायदों HDK75 Hआव जाबाय हेमसियार Dआव जाबाय देसि Kआव जाबाय खानापारा 75 जाबाय तारमाने हेमसियारनि 75 माने बे रिसार्च 16टा रिसार्च खालामनानै उनाव 16 बार जेनेरेशन बदलायदों दा फार्स्ट इंलेन्डनिफ्राय स्पार्म लाबोबाय जोंनि देसि अमायाव क्रस खालामबाय इ फिसा मोनबाय उन्दै फिसाखौ आरो इंलेन्डनिफ्राय स्पार्म लाबोलायबाय लाबोनानै इखौ क्रस खालामलायबाय इनि फिसा मोनलायबाय इनि फिसाखौ आरो क्रस खालामलायबाय बेबायदि 16 बार 16 बार खालामनायनि उनाव बे बारिखौ मोननो हादों ब्रिडखौ HDK75 दा बेखौ ओरैनो सरासनस्रायै मा मुं होनाय जायो दा बेखौ हेमसियार होननाय जायो हेमसियार नोंथांनि जिखिनि अमा फिसिनाय बे हेमसियारनि ब्रिड दा जागायजेननायाव नोंथाङा माबैसे अमा लाबोनाय जादोंमोन आङो अमा बुन्दि फिसा 2 मास 2.5 मास बैसोनि 20टा लाबोदों बेनिफ्राय बरनि खारनै माब्रै लाबोदों जितु ब्रिडारनि खारनै माब्रै लाबोदों माब्रै टटेल 26टा दा बे आयदाखौ एसे उनाव सावरायबावगोन दा बिनि सिगांग्रोनो जे अमा फार्म खालामनो थाखाय गिबियावनो मा नांगोन आगजु बेखौ एसे मोनथिजानो लुबैदोंमोन 1 नम्बरा जाबाय फार्स्ट फार्म जाय बानायनो सानदों बिथाङा जिब जुनार अननो गोरों जानो नांगोन बिसोरदो गेलेना बिसोरदो टाइम पास खालामना मोजां मोनग्रा मानसि जानो नांगोन 2 नम्बर मोजां ब्रिड नांगोन 3 नम्बर मोजां दाना जाहोनो नांगोन कमार्शियेल दाना 4 नम्बर मेडिसिन एक्सेट्रा ट्रिटमेन्ट बेखिनिया जुदि गासैबो मोनसे कम्बाइन जायोब्ला फार्मार हिसाबै बिथाङा साक्सेस जानो हागोन दा बै जिखिनि थाग्रा जे खथा रुम बानाय बेखौ माबायदि सिस्टेमाव बानायनाय जायो सिस्टेमा जाबाय जोङो बेखौ गोबां बेलेग सिस्टेम दङ जेने USA आव बिसोरो खम जायगायाव फिसा 3.5 फुट आरो 7 फुट मोनसे बाकस लुहानि गेलभेनाय सिटजों बिसोर बानायो जोंनि इन्डियायावबो जाबोगासिनो दङ खिन्थु जों नेचारेलि बानायनो गोनांबा जों गामिफोराव खम खरसाव अमा फार्मिं खालामनो गोनांबा आसलते जोङो फार्स्ट टाइम जोङो जितु कनस्ट्राक्शन जितु सेट लुगोन अमा थाग्रा न' बेयाव बेसे फैसा खरस खालामनाङा दा माबायदि खालामनाया मोजां जायो दा इथाजों जोङो कंक्रिटजों बानायो खिन्थु अमानि रुमनि साइजआ बेलेग जायो अमा जि जायगायाव फिसा जागायगोन बै जायगानि
साइजआ बेलेग जागोन मासे मासे दोननाय जेब्ला डेलि माबा हारि प्रेगनेन्टनि टाइमाव दोननायनि अमाखौ मासे मासे दोननांगौ प्रेगनेन्टनि टाइमाव जमा दोननाङा जमा दोनबोला बिनि फिसाया नस्थ' जानो चान्स थायो थारमाने अरलायो बिसोरो अरलायब्ला बा नङाबा बिनि सायाव बिगाखोब्ला बे उदैनि फिसाया थैनायनि चान्स थायो गतिके आफ्टार क्रसनि उनाव बिसोरखौ सिंगल दोननाया मोजां साबसिन आरो बेनिखायनो सिंगल दोननायनि खारनै रुमनि साइजआ 5/7 6/7 बेबायदि खालामनो हायो खम खरसाव जागोन फिसा रुम मासे मासे सोना दोननो हाबाय बिसोर सिकिउर जाबाय बेनिफ्राय जितु जों जि जायगायाव फिसा जागायगोन बे जायगाया खमसे खम 9/12 जानांगौ 9/12 मिनिमाम आरो बेयाव मोनसे क्रिप बक्स थागोन क्रिप बक्स माने फिसाफोरा हाबना थानाय जायगा माने बे जायगायाव बिसोर हाबनानै थानो हायो आरो थान्दा दिनाव जों बेयाव बाल्ब मोनसे लगायना दोनबाय बिसोर गुदुं जाना थाबाय आरो अमा फिसाया जुदि थान्दा मोनबाय थायोब्ला बे डायरिया जायो गुफुर खिगोन सेरायगोन डायरिया जाब्ला इनि वेटआ लस जायो आरो बे ग्रथआ मोजां जाया गतिके क्रिप बक्स दोङो बे क्रिप बक्सआव बिसोरनो उन्दै समावनो जों दानाबो होनो हायो माने जेब्ला बै खथाखौ बानायदोंब्ला बे मोनसे क्रिप बक्सखौ बानायखानांगौ आरो लोगोसे मोनथाम जायगाखै लहानि गार्ड होननांगौ लहानि गार्डखौ बे खारनाव होननांगौ अमा फिसाया खदाय वाल जिङाव थाहैयो अमा बिमायाबो वालाव नांथाबना उन्दुनो लुबैयो माने मा जायो किसु अमा बिमाया बाय एसे फिसा अननो रोङि थायो बिसोरो थांना मा खालामगोन वाल जिङाव थाबनो उन्दुना हाब्ला फिसाया सिङाव गोलैब्ला बिमानि सिङाव गोलैब्ला थैबाय बियो बेखायनो मोनसे गार्ड थानांगौ वालनिफ्राय 9 इन्सि गोजानाव आरो फ्लरनिफ्राय 9 इन्सि गोजौयै जेब्ला अमा बिमाया उन्दुगोन बै लहायाव गार्डआव नांथाबायना बियो बै फिसाया भितराव हाबना थाहैनोसै बै 9 इन्सि जि गुवार थाबाय बेयाव फिसाया थ्रोब हाबना थाहैनोसै माने सेफ जायो आरो बे बाथ्राखौ जों नोजोर होनांगौ मासे अमा बिमाया जुदि 10था अमा फिसा जागायदोंबा बै 10थाखौबो बासायनायखौ जोङो नोजोर होनांगौ खारन जिमान बासिगोन अमा फिसाया इमान लाब जिमान थैगोन इमान लकसान दा बेवहाय आं सोंनो लुबैदों नोंथाङा जेब्ला बै फार्म गिबि खेबनि थाखाय नोंथाङा लाबोदोंमोन 20टा दा बे बेलायाव बेवहाय जोथोन लानो गोनां मा दं स्पेसियेलि जोथोन लानाया गोनाङा जाबाय एक नम्बराव फार्मिंनि साक्सेसआ थायो मेनेजमेन्टनि भितराव नोंथांनिया थागोन भेक्सिननि बाथ्रा थागोन इनि लोमजानाय साजानाय बेखौ मिथिनांगोन मा लोमजानायाव मा मुलि होयो बेखौ निजे सोलोंना लानो हाबा गाहाम लोगोसे माबायदि दानाया बिसोर माने हाइजेनिक दाना जायो मोजां दाना बेखौ मिथिनांगोन आरो बाखि बेखिनियानो जेबो गोनां खोब माने दायित्व दोङो खिन्थु गिदिर दायित्व नङा आरो शिडिउलनि खामानिखौ भेक्सिनेसनखौ जुदि शिडिउल लागायनो हादोंबा जों दानाखौ जुदि रेडिमेड दाना होआलासेनो निजेनो र' मेटेरियेल्सखिनिखौ बायनानै मोजां दाना न'आवनो जुदि बानायनो हायोब्ला होमबानो मोजां जालाङो दा दानाखौ माबायदि होनाया मोजां नोंथाङा आङो माबायदि होनाय निजेनि दिनै आङो निजेनि जिथु एक्सपिरियेन्स बेनिफ्राय बुंनो थांदों जे निजे र' मेटेरियेल्सखिनिखौ बायनानै न'आवनो जुदि दानाखौ मिक्स खालामनानै जाहोयोबा बे साबसिन दाना जायो फैसायाबो सेभ जायो आरो दानानि क्वालिटिया मोजां जायो दानानि क्वालिटिया मोजां जानाय लोगो लोगो अमानि ग्रथआबो मोजां जायो बेबायदि दा इनि गेजेराव आं बुंखानोसै दानायाव जों मा मिलायनांगौ दानायाव मिलायनो गोनाङा जाबाय फिसा अमानि खारनै बेलेग जायो बेखौ दा माने बुंस्लाबनायाव बाय गोबाव जायो बुंनायाव गोबाव जायो जों दानायाव होयो जों माखय होयो जुखाम 1 कुइन्टल दानायाव जुखाम जोङो गेदेर अमानि खारनै बानायब्ला 40 केजि जुखाम होयो 40 केजि जुखाम 1 कुइन्टल दानायाव 20 केजि सया आरो बादामनि खयला होयो 60 केजि जाबाय संख्रि सेरसे होयो
बेनिफ्राय मिनारेल मिक्सार 2 केजि होयो आरो इनिसे थाबाय सापर्ट थाबाय ब्रान्ड बेसेबां सापर्ट ओमफ्राय आरो राइस पलिश थाबाय बेखिनियानो आरो ओरैनो सापर्टनि क्वान्टिटिखौ दा 1 कुइन्टलाव 20 केजिसो होजागोन आरो 20 केजिसो होजागोन 1 कुइन्टल दानायाव जा नोंथांनिया हरियाव थांबाय 40 केजि मिनारेल मिक्सार थाबाय 2 केजि ओरै थाबाय मा होनो माबा बादामनि खलि হয় आरो ओरै थाबाय 20 केजि 60 केजि जाबाय मिनारेल मिक्सार 2 केजि 62 संख्रै सेरसे 63 बा जोंहा थाबाय जोंहा बेसे थाहैखो जा 100 निफ्राय 62 बा 38 नि 38 नि जोङो 20 केजि हरि होबाय ब्रान्ड होबाय आरो 18 केजिखौ जोङो राइस पलिश होनो हायो दा बे मिक्सार खालामनानै नोंथाङा जाहोयो आङो ड्राइयै गोरानै होयो आरो गोरानै होयो ए संख्रि होनायनि खारना मा नांगौ आयडिन नांगौ अमानोबो जों जेरै मानसिनो आयडिन नांगौ अमानि देहाया सोलेरखौ मोजां लाखिनो थाखाय आयडिन नांगौ आरो एसे टेस्टि जायो संख्रि होब्ला दा बे बेलायाव नोंथाङा दानानि सोमोन्दै बुंबाय आं मोनथिनो लुबैदों जे अमा मासेया हमना ला मा बेरामजों भुगिनो गोनां जायो बब्ला अमाया जेनेबा अमानि बेराम डायरियानि बाथ्रा नोंथाङा बुंदों मा बेरामाव गोग्लैयो आच्छा अमानि गिनो गोनां बेमारा जाबाय अमानि आटाइतकै मारात्मक जिथु हक कलेरा जोङो हक कलेरा होनो आसलते इयो माने अमानि कलेरा बेखौ जोङो हरि होनो क्लासिकेल स्वाइन फिभार CSF बे जाबाय मारात्मक अमानि बेमार आरो डेन्जारास दा गोदानै आरो ASF फैबावदों जोंनि इण्डियानि बेमार नङा बे आफ्रिकानि बेमार जोंनि इण्डियाआव हाबफैदों एबार गोदानै आसामाव हाबफैदों अरुणाचल आसामाव हाबफैदों बेनि खुनु भेक्सिन गैया CSF नि भेक्सिन दङ बेनिफ्राय बे जाबाय मारात्मक बेमार ओरिया स्वाइन फिभारा बेनिफ्राय थायो FMD थायो फुट एन्ड माउथ डिजिज सबखानि गतिके स्वाइन फिभारनिफ्राय बासिनो थाखाय जों टाइम टु टाइम भेक्सिनेसन खालामनांगोन स्वाइन फिभारनि भेक्सिन दङ आं दा बांगालरनि प्रडाक्सन स्वाइन फिभारनि भेक्सिनखौ बाहायगासिनो दङ मोजां बे स्वाइन फिभारनि भेक्सिन बेखौ मार्केटाव एभेलेबल मोना मोनसे लिंकखौ माने निफ्रायसो सर्सखौ मोनो आरो थारमाने मा लिंकआव थाङो बे आं गुवाहाटीनिफ्राय कालेक्सन खालामो एग्रिकालसार इउनिभारसिटिनिफ्राय बिथांमोना बांगालरनिफ्राय लाबो बिथांमोननिफ्राय कालेक्सन खालामो आरो बिथांमोननिफ्राय लाबोयो ओमफ्राय बै गोदान जायबा जेनेरेसननि सुबुंफोरा जे गोदान फार्म बानायदों दा बिथांमोना बबेनिफ्राय कालेक्ट खालामनो हागोन बायदि बेखौ दा मेडिसिननि बाथ्राखौ नोंथाङा दा किसु सर्स दङ मोनग्रा जादों किसुमान लाइन दङ आं निजेनो गोबाङै लाबोनानै जायनो नांगौ हरो जाय कन्टेक्टआव थायो माने नोंथांनिफ्रायबो बे आं मोननो हायो चान्स दङ दा बेवहाय बै बेरामनि नोंथाङा बाथ्राखौ बुंदों बे माबे जाहोनाव बे बेरामा जानो सम्भाबना जायो ना बे आल्टिमेट जाखायोना ना बेवहाय खायसे जाबाय भाइरास जाबाय भाइरास जिखुनु टाइमाव जानो हायो आजिखालि दा बे जानायनि जाहोना जाबाय मा जोंनि गामिफोराव बहुतानो बेन्दों लाखिया अमाखौ आगारना होयो बाहेरायाव खायो बिथांमोना भेक्सिन खालामा भेक्सिन होआ होमबानिया बे बेमारा नोंथांनि फार्माव फैनो हायो मानसिनि थ्रुयै सोरबा बै अमानि खानाय जायगायाव थांदो स्वाइन फिभार भेक्सिन माबा स्वाइन फिभार जाना दङ बै मानसिया जुदि फैनानै आंनि फार्माव हाबफैबा आंनि फार्मावबो जानो हागौ माने बे मानसिजों बे भाइरास फैयो मानसिनि दारै फैयो आरो नङाब्ला बेखौ सोरबा अमा गोथैखौ गारना दोनबाय बाहेरायाव गारना दोनबा दाउखा दाउस्रिफोरा लाबोनानै फार्माव जुदि गारफैयोबा बेयावबो जानो हायो बेनिफ्रायबो सोमजिनो हायो बेनिफ्रायबो बे भाइरासआ जानो हागौ दा बेवहाय मोनसे खोन्थाखौ आङो मोनथिनो लुबैदों जे बेवहाय खायसे जोंना लकेल जे अमाफोर दङ दा बेजों मा डिफारेन्स दङ डिफारेन्सआ जोबोद दङ लकेल अमाया गोबां जायो बारायो खम वेट गेइन खालामो खम जायो बेसि देरो वेट गेइन खालामो माने बे खम जायो ओमफ्राय वेटआ एसे बारा जायो वेटआ गेइन खालामो बेसि लकेल देसिया गोबां जायो वेट गेइन खम खालामो आरो ना दा बेवहाय आङो मोनथिनो लुबैदों दे बेवहाय नोंथाङा
बै जागायनायनिफ्राय अमा फिसानिफ्राय देरजासिम जुदि भिटामिनफोर होयो नामा एक्सट्रा जेनेबा भेक्सिन बिदि होयो नामा? भेक्सिनखौथ' सिडिउलनि मारै खालामनांगोन होखानांगोन लोगोसे भिटामिन नङा मिनारेल मिक्सचार जाबाय फिड साप्लिमेन्ट मिनारेल मिक्सचारखौ होथारनांगौ खमसे खम दैलि 30 ग्राम मिनारेल मिक्सचार मासे अमाया मोनजानांगौ 30 ग्राम बेखौ बै फिडजोंनो होफानाय फिडजोंनो मिक्स खालामना होनाय जायो आरो बांसिन बै भेक्सिननि बाथ्राखौ बुंदों नोंथाङा बे भेक्सिनखौ ओरैनो मा होनाया मोजां जायो बे इखौ इनजेक्ट खालामनाय जायो भेक्सिनखौ इनजेक्ट खालामनाय जायो बेखौ नोंथाङानो खालामो आंनो खालामो गासै अमानि ट्रिटमेन्टखौ आंनो गावनो बानायो गाव निजेनो दा मोनसे थालांनाय बायदि मोनदों आङो सिगाङाव नोंथाङा बेखौ जेनेबा नोंथाङा भेक्सिननि बाथ्रा बुंदों मेडिसिननि बाथ्रा बुंदों बेखौ नोंथाङा स्पेसियेलि बबेबा कचिं खालामदों नामा जे आं कचिं लायाखै बरावबो ट्रेनिं लायाखै दा माबोरै रोंनाय नोंथाङा आं निजे प्रेक्टिकेल थारमाने आङो मानसिनि लोगोआव गेदेर साइन्टिस्ट भेटेनारियान बिथांमोननि लोगोआव आं लोब्बा लाखियो जेने डक्टर धीरेश्वर कलिता बिथाङा जितु एग्रिकालचार जितु भेटेनारि कलेज बे कलेजनि थाखाय बिथाङा अमा लाइननि अमा सेक्टरनि डाइरेक्टर अमा लाइननि बिथांजों आंहा खोब माने क्लस सम्पर्क आगोलनिफ्राय बेनि लोगोसे डक्टर अश्विनी कलिता रङियानि बिथां लोगोबो मोजां सोमोन्दो दङ बेनिफ्राय नलबारिनि सासे सार दं बिथाङा रिटायार्ड खालामबाय शर्मा नामा गोसोआव फैयाखै बिथांमोननि लोगोआव आंहा रिलेसन दङ बे आगोलनिफ्राय मानसिनि लोगोआव बिथांमोननिफ्राय आङो फन खालामो सार आंनि ओरै कन्डिसन जाबाय अमाया ओरै जाबाय मा खालामनांगौ मा साजेसन होनो बिथांमोना होनहरगोन जे अमुक मारि इन्जेक्सन बास रिजाल्टआ मोजां मोनबाय बेनिफ्राय आं सोलोंबाय प्रेक्टिकेला नोंथाङा बिथांमोननिफ्राय आङो लानाय आरो मोजां अभिज्ञता थानाय डाक्टर बिथांमोना एक्सपिरियेन्स थानाय डाक्टर थ' आङो नैबे समाव मोन्थिनो लुबैदों जे मासे अमा फिसानिफ्राय जे माबानिफ्राय गोरलैनिफ्राय देरजासिम बेसेबांसो फिट बिदांनि बेसे खरसा बा गोग्लैनाय जायो जेनेबा हमना ला मासे जोङो पार डे हिसाबाव जुदि जों नोजोर होयो जोङो थारमाने बेबायदि साननो जायो जोङो बिमानिफ्राय 1.5 मास बैसोआव बोखाबाय भेक्सिन खालामबाय माबा होबाय 2 मास 2.5 मासाव जों अमाखौ दिहुनना हरबाय फिसिग्रा बे पिगलेट हिसाबै थाबाय बियो पिगलेटनि एजखौ जोङो हेरियाव हमा आरो जितु जेब्ला जों फेटेनिं खालामगोन होमबानिया बिखौ हमा आरो आं बायना लाबोबाय मासे अमा फिसा 2 मास बैसोनि आंनि गरालाव फैनाय उननिफ्रायसो आं बिनि एजखौ हमगोन आरो बे 2 मासनि अमा फिसाखौ जों बायना लाबोबाय आंनि गरालाव फैबाय गरालाव लाबोनानै आं 7 मास फिसिब्ला बेसेबां आङो इनिफ्राय लाइफ वेट 120निफ्राय 130 केजि मोजां जुदि प्रपार दाना जाहोनो हायोब्ला बेसे मान्थआव लाइफ वेट 7 मान्थआव 7 मान्थ आं 2 मान्थनि पिगलेट खालामनानै आं जुदि फिसिबायना 7 मास मोजाङै फिसियोबा बे 120-130 लाइफ वेट गेइन खालामनो हायो आरो बे आदार खरसा 7,000-8,000 थांगोन आरो लकेल दाना होबाथ' दामा खरस खमिबाय मोजां ओरै दानानि लोगोआव कमार्शियेल दानानि लोगोआव लकेल दाना मिक्स खालामना होब्ला बेनो गोबां जाबाय गोबां दानाया एसे उदै बुंना थाबाय माने बे आरो मोजाङै बारिबोबाय बे हिसाबाव खरसाया माने बेबायदि जायो नोंथां मासे अमाखौ जों जुदि प्रपारलि जुदि मोजाङै फिसियोबा जों जुदि टाइमलि डिवर्मिं खालामोबा जुदि भेक्सिनेसन थिग सिडिउलखौ मानियोब्ला जों मासे अमानिफ्राय 7 मास बा 8 मास फिसिनानै मिनिमाम जेसेबां खरस थाङाबाबो 5,000 जों मासे अमानिफ्राय मोननो हायो प्रफिट मिनिमाम एकदम दा नोंथांनाव बेसेबांसो दाउ अमा दङ बेवहाय जाखिनि आंनियाव बिमा अमा 26 दङ 26टा बेनिफ्राय ब्रिडार 4 दङ 4नि गेदेर ब्रिडाराखौ बैसोबो जाबाय वेटआबो लाम जाबाय नालाय बेखौ थांनाय रबिबार आं कास्ट्रेसन खालामदों निजेनो खालामो आं कास्ट्रेसन खासि खालामो निजेनो बेखौ खालामना होदों दा आसा खालामो बेखौ आङो जानुवारि लासै बेखौ सेल हरगोन आरो 1 जानुवारि नङाबा 31 बेबायदियाव बेखौ सेल होगोन सेल होब्ला गोबां
जुदि मोजां जाना थायोबा बे अमा मासेनिफ्राय आङो खमसे खम 60,000सो मोननो हायो 60,000सो मासे अमानिफ्राय बेखौ माबे मार्केटाव नोंथाङा फाननाय जायो आं बै अमा गेदेरखौ आसलते रायजोनो जाहोयो ओरैनो जाहोआ फैसा लाना जाहोयो आरो दामखौ लाना जायो आरो बेदरखौ बे जायगायाव बुथार माने बेफारि फैयो औ बिथांमोना आङो अमा बेदरखौ आङो हलसेल रेटआव होयो 200 210 220 बेबायदि अमाखौ बिथांमोना बुथारबाय आं बेदरखिनिखौ सुनानै फैसा लाना फैनोसै आरो बेखौथ' जे बिराद गिदिर जायो नङा होमब्ला जायगा मोनसेयावथ' फाननो हानाय नङा थारमाने बेखायनो जानुवारियावथ' लामै खाना जायो मानसिफोरा बे टाइमखौ नेनो गोनां जायो आरो बेबायदि चान्सखौ लानो गोनां जायो मोनसे चान्सखौ लानो गोनां जायो नङाबा मागो नङाबा बैसागो बेबायदियाव दा बुथारनो गोनां जायो आरो बेखौ दा नोंथांना अमा फिसाया माबेसेसो दं दा जथेस्थ' अमा दंमोन लकडाउनाव फासिनानै बैसोआबो जादों वेटआबो बारिदों 2 मासनि जायगायाव 3 मासाव फाननो गोनां जादों खिन्थु रेटखौ गोबां लानो हादिया गोबां आंनियावथ' एबार 250 अमा फिसा दंमोन खेबसेयाव दा सेल थाङै 70थासो दङ टटेलाव 70थासो दङ 70 दा 70थासो नोंथांनाव बेखिनिया दङ अमा दा बेवहाय बै फिसाफोरखौ नोंथाङा गुबुनाव साप्लाइफोर हरो नामा साप्लाइ आं हरनो गोनां जाया मानसिफोरा एडभान्स बुकिं खालामो बुकिं खालामनाय मथे बिथांमोना लानो फैयो आं हरो दा जाय बिथांमोननो नांगोन नङा होमबा अमा फार्म खालामनो गोसो ओमफ्राय अमा फार्म बा फिसाखौ नांगौ दा माबायदि बुकिं खालामो बिथांमोना बुकिंआ जाबाय बेबायदि जे बहुतानो एबार लकडाउननि प्रभाबाव आंनो बुकिं खालामदोंमोन गलाघाटनि पर्यन्त बुकिं जायो बुकिं खालामदों गलाघाट आपारा मा सिस्टेमाव खालामो अभार टेलिफन आरो ओरैबायदि जादों आं एडभान्स लायामोन बुकिंआव साननो गोनां सानबाय जे एबारनिफ्राय आं एसे एडभान्स फैसा बिहरगोन थारमाने किसुमाना बुकिं खालामनानै टाइमाव लांनो फैया नेनो फैनायाव नेनायावनो आंहा अमा फिसाया बैसोआ रायो दाना खरसा गोबां जायो आंहा दिगदार जायो मानसिनो हरनो होनना होनदों बुकिं खालामदों बिथांमोना लांफायाबाथ' हैनो हाला नेबाय थाबाय मोनाबाबो गाज्रि मोनगोन गतिके आं एबार एसे एडभान्स लानो होननानै सानदों खमसे खम माने 10% 20% बेबायदि लेट खालामना फैया फिटखौ जाहोबाय थानो गोनां जायो माने आं लकसान जायो बा लाभा खम जायो दा मासे अमा फिसायाव बेसेबांसो रेटआव नोंथाङा फानहरो आं दा 4,000 हरो 4,000 2 मास 2.5 मास बैसोनि गासिबो जेनेबा अमानि स्ट्राक्चारखौ नायना ना खेबसे गासिबो माने कमन रेटआवनो अमानि स्ट्राक्चारनि बाथ्रा थाया आरो इयाव सब हेल्थि गोजा फिसाया हेल्थि गोजा दा बेवहाय आं मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों दा मासे अमा बिमाया बेसेबांसो फिसा आजायो बेखौ एसे गोहरि जागोन जों जेब्ला फार्स्ट टाइम जोङो फिसिबाय 2 मास बा 2.5 मासनि अमा बुन्दि लाबोनानै बेयो 7 मास बा 8 मास बैसोआव हिट फैगोन 70-80 वेटआव किसुमान आगोलनोबो फैयो खिन्थु आगोलाव लागायनो नाङा 70-80 वेटनि आगोल बडि वेट जायैफोरखौ क्रस खालामनाङा बिमानि देहाया नोरजिया जायो फिसानि क्वालिटिया गाज्रि जायो बेखायनो हेल्थि मोजां साउन्ड अमाखौसो क्रस खालामनांगौ आरो फार्स्ट 1 बोसोराव नोंथाङा फार्स्ट हरिखौ मोनगोन फिसा मोनगोन फार्स्ट फाथालखौ आरो नोंथाङा जुदि मेनेजमेन्टआ थिग जादोंब्ला सঠিक टाइमाव जुदि बेखौ क्रस खालामदोंबा नोंथाङा मिनिमाम 8टानिफ्राय 11टा अमा फिसा मोननो हायो मिनिमाम खमानो 8टा मोननो हायो फार्स्ट बार अमा फिसा जागायनायनिफ्राय अमा फिसा फाननायालासै बोसोरसे टाइम नांगौ 2 मास बा 2.5 मासनि अमा बुन्दि लाबोनानै फिसिफैबा बेनिफ्राय नोंथाङा बोसोराव खेबनै करि मोननो हायो माने एनुवेलि फाथालनै मोननो हायो मासे अमा बिमानिफ्राय फाथालनै मोननो हायो बोसोरसेयाव 10टा करिबा 20टा मिनिमाम 20टा हमजायो गरे 20टा हमजायो आरो जोङो फाथालब्रै जानायनि उनाव अमा बिमाखौ रिप्लेसमेन्ट खालामो माने बेखौ सेल खालामो सेल हरो नोंथांनि फार्माव मोनसे नुनो मोनदों बेवहाय खोमायाव माबा गान होनाय नुनो मोनदों बेयो रेजिस्ट्रेसननि रिजोना मा बे रेजिस्ट्रेसन आं गासै जुनारानो जि गासै अमायानो आंनिया इन्सुरेन्स दङ
इन्सुरेन्स खालामो मा सिस्टेमाव बानायनाय जायो बेखौ इन्सुरेन्सखौ आजिखालि गभर्नमेन्टआनो आसाम गभर्नमेन्टआ गभर्नमेन्टनि थ्रुयै भेटेनारिया बानायो 80% साबसिडियाव बानायो आरो बिथांमोना जुदि मासे अमानियाव ओरैनो जेनेरेलि खालामबा जुदि 200 थाखा गोलैयोबा बेयाव 80%आनो 200 थाखानि 80%आनो साबसिडि गभर्नमेन्टआ होयो आरो 20%ल' जोङो होननांगौ माबा मोनसे जायोब्ला नामा नङा दा मासे अमायाव 10,000 थाखानि इन्सुरेन्स हा 10,000 थाखानि जुदि इन्सुरेन्सनि प्रिमियामा जुदि 200 थाखा जायोब्ला बा 100 थाखा जायोब्ला 80 थाखा गभर्नमेन्टआ होगोन 20 थाखा जों होननांगौ 10,000 थाखानि जितु इन्सुरेन्सनि एमाउन्ट क्लेमनि जितु एमाउन्ट बे 10,000 थाखायाव जुदि जोंहा प्रिमियामा 10,000 थाखानि इन्सुरेन्सआव जुदि प्रिमियामा 100 थाखा गोलैयोबा बेखौ गभर्नमेन्टआ 80 थाखा होगोन आरो जोङो फार्मारा 20 थाखा होननांगौ बेबायदि बानायनाय जायो दा माबायदि बानायनाय जादों नोंथाङा बेखौ भेटेनारि अफिसनि थ्रुयै बेखौ बानायनो हागोन जोंनि जुदि फार्मारफोरा जुदि एसे गोसो होयोब्ला खाथिनि भेटेनारि अफिसाव थांना सोङोब्ला बे स्किमनि बागै मिथिनो मोनगोन बिथांमोना आरो बिथांमोना बे सुबिदाखौ लानो हागोन बेखौ बानायनो हागोन आरो इन्सुरेन्सखौ बानायनो नोंथांनि बायदिब्ला बे इन्सुरेन्सखौ बानायनाया मोजां नैबे समाव आङो मोनथिनो लुबैदों नोंथाङा इन्सुरेन्सनि बाथ्राखौ नोंथाङा मख'दों दा बेवहाय भेटेनारियाव थांनानै अफिसाव थांनानै मासे अमाखौ हमनानै ला बेवहाय इन्सुरेन्स बानायबाय दा बेवहाय बेखौ माबायदि सिस्टेमाव मोननाय जायो क्लेमखौ माबायदि खालामगोन बे मिथिनो गोनां बाथ्रा बेयो क्लेमा जाबाय बेबायदि अमाया जुदि बेमार जाना जिखुनु बेमार किसुमान अमाया डेलिभारि टाइमावबो थैयो बा बेमार जाना थैयो बेमार जाना थैब्ला बेखौ क्लेम खालामनांगोन आरो क्लेम खालामनांगोन आरो जितु भेटेनारि अफिसार भेटेनारि डाक्टर जाय इन्सुरखौ खालामदोंमोन बिथांनि थ्रुयैनो क्लेमखौ खालामनो हागोन आरो बेयाव किसु डकुमेन्टस नांगोन अमा थैनायनि रिजनखौ इसोरो होगोन डक्टरा होगोन डक्टरा होगोन इसोरो होगोन मा रिजनाव थैखो बेनिफ्राय बेयाव नोंथांनो पान कार्ड नांगोन एड्रेस प्रुफ बा अमा थैनायनि फट' नांगोन अमानि टेग नाम्बारखौ नांगोन बेसे नाम्बारनि अमाया थैदों बेखौ नांगोन बेनिफ्राय फट' नांगोन गोथै अमानि मा कालारनिमोन बेखौ नांबाय बेनिफ्राय गाम्बुरानि सार्टिफिकेट नांगोन गाम्बुराया सार्टिफिकेट होनांगोन जे बिथांनि अमा थैनाया नंगौ थार बेबायदि होबानो माने जेब्ला अमाया थैगोन बै थैखांनायनि उनाव नोंथाङा बे खामानिखौ मावखानांगोन नङा होमबा फट' खेबनाय होनाय माखासे डकुमेन्टसनि थाखाय नोंथाङा बेखौ रेडि खालामनाया मोजांखा दा बे हिसाबाव बे डकुमेन्ट नांगौ बेसादखिनिखौ खिन्थु बेखौ बावनाङा जे इन्सुर खालामनाय जुनादखौ थैयोब्ला बे अमायानो जा हक मोसौआनो जा बा बेलेगानो जाया थैयोब्ला बेखौ फट' मारिनांगौ फट' मारिना लाखिनांगौ आरो उइथ टेग नाम्बार दा खोमायाव टेगिं खालामनाय लोगो लोगो बे खोमाखै मारिनांबाय एदि इन्सुर खालामनाय दङ नंगौ बे प्रुफ जागोन ना बे आरो ओमफ्राय बै भिलेज लेभेलनि अमा फिसिग्राफोर जाय गामियाव फिसियो नङा होमबा दा बिथांमोनाबो खालामनो हागोन नामा बे इन्सुरखौ हायो बिथांमोनाबो हायो खिन्थु भेटेनारि अफिसारफोरा किसु बागोन बेयाव जुदि मासे हेरियाव दोङोब्ला हाब्रु गेजेराव जुदि अमाया दोङोबा गराला जुदि लेथ्रा जाना दोङोबा बेयाव बिथांमोना टेग मारिनो बागोन किसुमान अफिसारा बाखागोन बियो स्वाभाबिक गतिके एसे मोजाङै मासेल'बाबो एसे असुबिदा जायो मासेनि कारणे बिथांमोना इन्सुरनि खामानिखौ मावनो हाया जुदि गामिनि गासैबो गामिनि जिमानथा अमा दोङो जुदि इन्सुर खालामोबा होमबानिया बिथांमोना बाध्य जायो खालामनो थाखाय भेटेनारि अफिसारा बाध्य जायो दा बे हिसाबाव नोंथांनिफ्राय बे बाथ्राखौ मोनथिना जों मोनबाय लोगोसेनो आङो नोंथांनियाव सोंनो लुबैदों जे नोंथाङा माबायदि बेवहाय जे गुबुन खामानिखौ गारनानै बेवहाय बेस्थ'ता थायो नोंथाङा बेनि अनगायैबो बा नैबे फार्मनि अनगायैबो गुबुन खामानिबो गारना दोना आङो गुबुन खामानिखौ मावो टाइमखौ मिलायना लायो आरो जे आंनि फार्मनि खामानिया जाबाय मर्निं टाइम आङो 6टा बाजायाव फार्माव हाबहैयो साफा खालामो प्रथम साफा खालामग्रोबाय मटरजों दै मारिनानै बेनिफ्राय दाना होबाय दाना होनायनि उनाव इसोरनि लोगोआव आंहा खुनु मेल गैला
सम्पर्क बे गैला बाथ्राखौ आं सोंनो लुबैखादों गेजेरावनो खनबेसे दानाखौ होनाय जायो खेबनै खननै होनाय जायो फुङाव खेबसे बेलासे खेबसे आচ্ছা आं 9टा बा 10टा बाजियाव इनिफ्राय रिलिज लाबाय 9टा बाजियाव ओंखारबाय फार्मनिफ्राय दुगैबाय ओंखाम एसे जाबाय डिउटियाव थांबाय अफिस डिउटियाव थांबाय आं नोंथाङा मा आं नोंथांनो खोन्थानो बावदों आं जोंनि गामियावनो जितु ब्रान्च पस्ट अफिस दङ बे पस्ट अफिसनि पस्ट मास्टार नोंथाङा दा पस्ट मास्टाराव खामानि मावदों अब्ला नोंथाङा बोरै समखौ मिलायो समा बेबो जेबो नङा आं 10टा बाजियाव फुंनि बेलायाव मावबाय आङो गरालखौ सुबाय दाना होबाय आंहा जेबो खामानि गैलिया अफिस डिउटि थांबाय अफिस डिउटिनिफ्राय 2टा 2:30 आं फैबाय ओंखाम एसे जाबाय दसे जिरायबाय 4टा बाजियाव आं गरालाव हाबफिननोसै नङाबा 3:30 बाजियाव गरालाव थांफिनबाय सुफिनबाय बे गेजेरनि समाव आंनि फेमिलिनि मानसिया अमा गेजेरावबो सुबुयो नालाय दै नङाबा मोनामनाया एसे बाग्रो माने बोरै नालाय मोनामनाय जायो नालाय बिनि लेथ्राया गेजेरावबो न'नि मानसिखिनिया साफा खालामो आरो बेखौ सुयो आरो माने खनथाम टाइम बेखौ खनथाम आरो गरमनि दिनाव खेब्रै गाहाम थुखैना होयो जोङो गरम दिनाव बेखौ थुखैबाय थानांगौ जायो थुखैयो गरमाव नङाबा थानो हायाना बिसोरो थुखैना होनाय जायो बिदिनो समा मिलायगासिनो दं आंहा खुनु उसुबिदा जायाखै दा बेवहाय नोंथाङा एनुवेलि बेसेबांसो बेनिफ्राय इनकाम दा सर्स खालामनो हायो बेखौ बुंनो थांना गोब्राब आं एनुवेलि आंनि इनकाम सर्सखौ बुंनो थाङा मोनसे आङो टिप्सखौ माने जिखिनि आइडियाखौ होनो हायो बे 6 बोसोरनि जितु एक्सपिरियेन्स आंनिया ब्रिडिं इउनिटसो नालाय आं ब्रिडिं इउनिटनि प्रफिटखौ बुंनोसै आं जिथु मोनदों जे 20टा अमा बिमा फिसिनानै प्रपारलि जुदि प्रपार टाइमाव जों अमा फिसाखौ जोङो फाननो हायोब्ला जोङो जुदि अमा फिसानि ग्रथखौ मोजाङै खालामनाय मथथे मेनेजमेन्टखौ जों जुदि मोजाङै सालायनो हायोबा मोजाङै बानायनो हायोबा मेनेजमेन्टखौ 20टा अमा बिमा मिनिमाम 50,000 मान्थलि इनकाम जायो मान्थलि दा बेवहाय जोबथियाव नोंथांनाव आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों जाय बिथांमोना एसे गोसो जादों माने अमा फार्म खालामनो गोसो आरो आथिखालाव गोबां बिदिनो ओरैनो थानाय सुबुंफोर दङ दा बिथांमोनखौ बै जेनेरेसन सुबुंफोरखौ नोंथाङा मा बुंनो नागिरो बिथांमोनखौ आङो एग्रिकालसार सेक्टराव फैनानै जाय जेरै गोसो दोङो सोरहाबा अमा फिसिनो गोसो दोङो फार्मिं सोरहाबा बोरमानि फार्म खुलिनो सानदों सोरबा पल्ट्रिनि लकेल दाउखौनो जोंनि फंबाय बै साफा खामार 1 नम्बर साफा खामार गामिनि फंबाय खनक बर'आ लकेल दाउजोंनो मालाय गेइनार जानायनि बे सिमां नुगासिनो दोङो बानायबायबो दोङो कनक बर' उन्दै गथ' सेंग्रा बियो मालाय द्लाम बानायगासिनो दङ इउ माने बेबायदि जाखांफुना फैनाय बियो फार्स्ट खालामनानै बियो दाउबो फिसिदों अमा फार्मबो बानायदों अमाखौ आंनिफ्रायनो लांदों बियो आंनिफ्रायनो लांनानै जोलैखौ आंनिफ्रायनो लांदों दा बियो आरो दा गोबां फैसा मोनबोला लन सन मोनबोला बे गोबाङै बानायगोन आरो गेदेरै दा बे कनक फंबायानो आं नुदों बेयाबो मोनसे आत्मबिश्वास फैदों आरो जे फार्मिंदो जाना थानो हायो न'खर सालायनो हायो नांनो गोनां गावनि न'खराव नांजासे रांखौ खामायनो हायो फार्मिं सेक्टराव एग्रिकालसार सेक्टराव आरो बेखायनो आं बुङो जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा फार्मिं लाइनाव गुरुत्थ' होनांगौ एसे साननायफोरखौ पजिटिभ लाइनाव लानानै जुदि दावगाबोयोब्ला गावबो न'खर सालायनो हागोन आरो निजेखौनो आबुं सुबुं हिसाबै समाजाव दिन्थिनो हागोन थ' नोंथाङा लाइमोनफोरनि जे जाय बिथांमोना गोसो जाय बिथांमोना जे ओरैनो थायालासिनो जे बिदि फार्म खालामनांगौ होनना नोंथाङा बुंदों नङा होमबा दा बैसोर बिगिनारफोरखौ जाय बिथांमोना गोदानथार नङा होमबा बिथांमोनखौ नोंथाङा कचिंफोर होयो नामा बा बिथांमोनखौ कर्सफोर होनो थियारि नामा आङो दालासै कर्स होआखै लासैनो सानदों बे बाथ्राखौ जुदि आं फार्मखौ बारायनो हायोब्ला गेदेर खालामनो हायोब्ला आरो कचिं सानो जे आङो कचिंनि खोब प्रयजनबो गैया निजे जुदि एक्टिभ जायोब्ला
कचिं नङालासिनोबो फार्म खालामनो हायो फार्मार सासे जानो हायो आरो सोरबा जुदि बिथिनो लुबैयोब्ला जे दानायाव मा होननांगोन सोरबा जुदि मेडिसिन लोमजाब्ला मा मुलि होननांगोन आं आजिखालि मबाइलनि जुग WhatsApp दोङो WhatsApp दोङो दा भिडिअ कलिं खालामनो हायो अमाया नै आदा बेबायदि जादों लक्षणा माबा ओरै मा खालामनांगोन आं मोजां अभार माने अभार टेलिफननि गेजेरजों नोंथाङा बिथांमोननो बोसोन होनो हायो रेडि आरो आं होगासिनो दं बे खामानिखौ मावगासिनो दङ थ' अब्ला नोंथांमोननो नायगिरि बिथांमोननो आङो बिथांनि कन्टेक्ट नाम्बार बेखौ होनाय जागोन आरो बे होयोब्ला नोंथाङा बिथांमोननो बोसोन हरनायनि थाखाय रेडि जानानै नैबे समाव आङो जोबथारनाय फारसे थांनोसै दा बेवहाय नोंथाङा बर'सा देरसा चेनेलनो बा आंनो आरो रायजोफोरनो जाखिनि नोंथाङा एक्सपिरियेन्स जे 6 इयार्सनि जे एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सनि गेजेरजों माबायदि अमा फिसिनांगौ दानाखौ मा होनांगौ बेखिनिखौ नोंथाङा फोरमायना होबाय थ' जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांजों सावरायनानै आं मिजिंथिदों जे नोंथांनि जे सिमां जे बेनिख्रुइ आरोबाव साबसिन जाबावथों बेखौ मिजिंथिदों लोगोसेनो आरो जाय इयुन जेनेरेसनफोरा दा नैबे फार्म खालामनो गोसो दा बिथांमोनखौ नोंथाङा मदद होगोन होननानै आङो मिजिंथिदों लोगोसे नोंथांजों सावरायनानै गोजोननाय मोन्दों थ' नैबे समाव नोंथांखौ बिदाय लाबाय गोजोन्थों